सुमलिगुरि गामियाव ब्रह्म मन्दिर बेखेवनाय बैसाग दाननि आगोल गोदान बोसोर फैनायनि आगोल बे गामियाव गोबां सम जोंनि धर्मारि आफादफ्रा बा ब्रह्म धोरोमनि मन्दिर गैयामोन बे गामियाव। बेनिखायनो आवाथि सावनाय फुजा होनाय समस्या जायोमोन। दा बेखौ लुफुंनानै लानायनि जाउनाव दिनै बिथांमोना गोसो होसारनानै बेयाव फुजा होनो हासिगोन आरो फुजानि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि न'खरनि आरो देश बिदेशनि आरो ओनसोलाव अनलायलायनायनि बिथांमोना बाव फुजानि गेजेरजों भगबानाव प्रार्थना खालामनानै बिथांमोना बिगोन आरो गावनि न'खरनिबो बिनानै लागोन। बेनिखायनो बे ब्रह्म मन्दिरा दिनै जानायनि उनाव बिथांमोनहा मोजाङै मोजां बाहाय आवाथि सावनो हागोन। दा जोंबो बिटिआर सोरखारा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जे आलारि सोरां बिथांखि फोसावदों जे मन्दिर मस्जिद गिर्जा गासैबो थिग जाजोबनांगौ, धोरोमारिफ्रा थिग थानांगौ, समाजा थिग थानांगौ, अब्लासो जौगागोन होनना बेखौ नोजोर बोनानै दा नोंखायनो दिनै सुमलिगुरि गामियाव मन्दिरखौ आं बेखेवफैदों। मा समनिफ्राय हरनाय जादों? बेखौ जों आलारि सोरां बिथांखि फोसावबाय थादों। मोनसे एट ए टाइम गासिबो होनो हाया। आंबो बे गामिनि जितु मन्दिर गैयाबा जेबो गैया बेखौनो नायनानै आंनि गोसो सिंनिफ्राय जा हायो माबा मोनसे बेयाव आं सेक्रिफाइस खालामदों, अनसुंथाइ होदों। दिनै जोङो सिमलागुरि गामिनि रायजो राजा, आइ आफा, उन्दै उनला गिदिर गासिबो मन्दिर मोननानै जोबोद खुसि आरो जोङो गोदो गोदायनिफ्रायनो आबै आबौफोरनि जुगनिफ्रायनो जोङो मन्दिराव सावनो मोनफेरबोआखैमोन आरो अखा बांखा खस्थ'यै सावबोयोमोन। दिनै जोङो मन्दिर मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय। दा सारआ जोंनिनो मानगोनां EM सार बे बिथाङा जोंनि थाखाय एसे अनसुंथाइ हरनानै गामिनि जा एसे बुथुमनानै मोननाय बेफोरजों जोङो लुफुंनानै लानो हानायनि थाखाय बिराद गोजोननाय फैबाय आरो जोङो। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।